बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमबो नैबे बर' फेमिलि ब्लगाव फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगनिफ्राय आङो दिनै नोंथांमोननि थाखाय एडभान्स बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे आङो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आङो मोनसे न'खराव माने बेरायनो फैदों आरोना बैसागुनि बेनिनो आङो बेयाव मा खालामनाय जागोन आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो नायलांबाय थादो दायो नै बिदिनो जोङो आङो जि न'खराव फैदों नै न'खर मालिकआ नै बिथाङानो नै कमल फंबाय बिथांनि न'खराव ओरैनो बेरायनो फैबाय आरो आं मा जाहोदों बैसागुनि नै फैथ' गैया गैया मा बियो फरायनोबो रोंजोबला जाहैबाय लिप्टन ग्रिन टि नोंसोर मा लोंदों ओइ देलाय नामा मा नाममोन खिन्थालाय देलाय लाजिबाय हाथरखि आं मिथिं नायलाय लाजिबाय नोंबो नै बिथाङानो न'खर मालिकआ बेनिफ्राय जा नै बिथिं सोर दङ आङो दिन्थिलांसै नै बिथिं जा इन्जिनियार बाबु बिथां दान सोरां दैमारि बिथांखौ जोङो दान एगार' तारिख थिग दङ गोजोननाय थाबाय बिथांनिसिम ओमफ्राय जोंहा नै बिथिं दङ बैनाय जामफ्राव बिथिं नायलाय बैनाय एसे लाजियो दे थिग दङ अब्ला बेनिफ्राय जोंहा नै बिथिं दङ जाहैबाय आलि भाइ गिडियन बिथांखौ जोङो आलि होननानै मिथियो नै बिथिं बिथाङा नै मा सिन्था जादोंथाय मा दुखु जादों बेखौ मिथिला एकदम लोगोफोरनिफ्राय साइड जानानै एकदम गोजानथिंसो नाहरबाय थादों आरो बिथाङा नै बिदि नायलायसै गिडियन भाइ नायला बिथाङा थारमाने माबा मोनसे दुखुआव दङदां बेनिखायनो मोखां दिन्थिनो लाजिदों आरो बिथाङा गोथावलै बे बिस्कुटआ जाबाय आं मोनसे जाबाय ओमफ्राय ग्रिन टिजों बेखौ जाबाय आरो ना नामा जाहैबाय दिंवां बे थारमाने बार्मा देशनिफ्राय सफैयोदां बे बिस्कुटआ गोथावथार जानो जा कमल भाइनि न'नि सिंनि नुथायखौ एसे दिन्थिनोसै आंनो जोंहा नै बिथिं आलि भाइ मानो खारोब्रा आलि बिथिं नायब्रा एसे नै मानो लेथ्रा थिगानो दा माथो जोंहा रिंकु मनिलाहानि न'खरनि सिंनि नुथायखौ आं एसे दिन्थिनोसै आरोना आं हाथरखि मा खबर मोजां नों बबाव उन्दुयो देखायलाय नोंनि उन्दुग्रा न'आ नों उन्दुग्रा न'आ माहा उन्दुयो नों बेयाव उन्दुयो दादाया मा जादों बे बेखेयाव मा जादों आयं बिस्कुटनि नामा मा नाम बेलाय मिथिया गोथावना बिस्कुटआ थिग दङ ओमफ्राय मा नायदों मबाइलाव मा बेलाय दङ आयं मा खबर मा नाममोन नोंनिया देलाय बुंलाय मा नाम ब्रियाना बसुमतारी बाबानि नामा मा नाम दे बुंलाय हा शिला शिलासो शिला इगल ना इंलिसावबा इगल होनना बुङो ना शिलाखौ दे ब्रियाना आयं थिग दङ नै बेयावनो जोंहा हाथरखिया उन्दुयो आरो नै हाथरखिया आयंआ उन्दुग्राया ओमफ्राय बेखेवा बबेथिं उन्दुयो बेखेव बिथिं बेखेवनि बिसिना नै बेनो थिगानो बनाय गबाय मालाय कमल फंबाया जोंहा नैबेयाव किटसेना नैबेनो आरोना जोंहा बिथिं सोदोमस्रि दङ बिथाङा मा नामो भिडिअ खालामजादों गिदादों एकदम खारखुमागासिनो आरो मा नांगौ दानियाबा मोजां नुबाय दाना माने जेथिंबो न' जाजोब्बाय आरो नै मालाय गोदान न' बिल्डिं बनायसोदों नै बिथिंनि मानसिफोरा माने बिथिं न'खर जाफैनाया बारा गोबाव जायाखै प्राय मथा मथि 2 बोसोरनि गेजेरावनो गासिबजोंबो
न' जाजोब्बाय आरो ने गामि जाबाय बिथिं गामि मा गामि होनना बुङोथाय बेखौ बड'फा नोगोरनो बड'फा नोगोर जा उदालगुरिनि साखाथियाव थानाय बड'फा नोगोर गामि बेयो गोदान गामि रे गोदान गामि नै बिथिंनो गोदान न' लुदों थारमाने उदालगुरियावबो गोबां डेभेलप जाबाय आरो ना जेथिंबो दुब्लिफोरा न' जाजोब्बाय आरो गामि जाजोब्बाय न'खर जाजोब्बाय नै ओइ आयं बाहेरथिं थांनाङा दे बाहेरथिं थांनाङा माहाथो पाइनापेल दोङो बरदिनाव नै बिथिं माने कमल फंबाया नै बिथिं थारमाने अमा फिसिदों अमा दिसि ना मा थावख्रि ना नामा एक्चुअली थावख्रिथ' नङा बे दिसि थावख्रिया जाहैबाय खुगा गोलाव माहाय फिसा जायो हाइस जायो बे 15 केजि बा 18 केजि लागोन ओमफ्राय बे 40-45 थांगोन नामा बोसोर हिसाबै लाखियोब्ला अब्ला थारमाने बरदिनाव जानायनि फिसिखाबाय आरो बेखौनो बरदिननि थाखाय नै जोंहा फैगोन मा होनना बुङो 2023 नि 23 इयारनि बरदिननि खानाया नैबेनो जागोन आरो जोंहा फिसिखाबाय एडभान्स होना दोनखानोसैलै औ होजायो नामा बरिया जागोन एडभान्स नङालै गासिबो ज'सो मोनजाजोबगोन औ जमासो रायजोनि थाखाय फिसिदों आरो ना थिग दङ बरदिनाव जाहोगोन जाहैदों बिथाङा नैबेखौ मोजाङै देरथोंसै न 40-45 खालामनाबा बिराद गोजोननाय मोनगौमोन थारमाने गारनाय खुबैलायनाय जानो हागौ आरो फोराननानै जानांगोनलै बेखौ फोराननानै जोंहा कमल फंबाया बिराद कर्मिलै खिन्थु आरो नै बिथिंबा बिराद फिसिदोंबाथ' अमा फिसिदों नै दाउ फिसिदों थिग दङ टाउन गेजेराव थाब्लाबो थारमाने बिथाङा बिराद इन्टारेस्टेड आरो नै बेफोराव नै दाउ गन्द्रा बनायना दोनखाबाय बिथाङा नै दाउआबो बुरजायैनो दङ दां खिन्थु नै बे दाउ गन्द्रा आरो अमा फिसिदों बिथाङा बेनिफ्राय आरो नै बिथिं मा बे शिलंनि खुमब्रा मेघालय खुमब्रा ना बियो आदै मेघालय खुमब्रा होमब्ला थारमाने बरदिनाव बेजोंनो अमा बेदरखौ मोनजागोन आरो ने आयं खुमब्राजों नै गायजेनबाय थांसिगोन आरो बेयो फिथाइ थायगोन नैबेनो साङा खुमब्रा साङा नै आयं हाथरखि मा खबर गारिया सोरानि ब्रियाना लाहानि ना नोंसानिया सिङाव दङ ने नोंसानि